खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। थांनाय 2 बोसोराव आसामाव 5 लाखनिबो बांसिन PMAY न' लुदों। BJPनि हेंथायै खौसे जानायनि थांखियै कंग्रेसआ मोन 10 राजखान्थि हान्जाजों सावरायदों। DNLA जों गोरोबथा खालामनाया रायजोआव गोजोन लाबोगोन बुंदों हिमन्त। कंग्रेसनि फोथायखेबस' खालामनायखौ बावगाराखै, रायजर दलनोबो मासि नांगोन बुंदों अखिल गगৈ। माजबादआव सासे आइजोआ 2 खुदियाखौ लानानै खारफुनाय रेलगारियाव बारसोमदों। गसाइगावआव BPFआ राजखान्थियारि हान्जा सुरदों। राजनाथ सिंहनि मासि दैदेननायाव गोदान दिल्लीआव एसिय रैखाथि मन्थ्रि हान्जानि जथुम। BSFआ पाकिस्तानी ड्रनखौ पान्जाबनि सिमायाव होबथादों। बाक्सायाव GSP राजखान्थि दोलोआव 500निबो बांसिन सुबुंनि जयनिं। दानबान्था मोनालासे उदय शर्मा मुंनि फोरोंगिरिनि आजिरा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जथायारि आसाम सरकारा फैगौ 10 मे खालि आबुं 2 बोसोर जागोन। आसाम सरकारा आबुं 2 बोसोर जानायनि सिगां प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि सिङाव गंबैसे न' लुखो बेनि डाटा फोसावदों बिफानारि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। मख'नो गोनांदि 2016 मायथाइयाव सर्बानन्द सन'वालनि खुंथाय आरो आथिखालाव डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खुंथायनि समाव 2 बोसोरनि गेजेराव बेसेबां PMAY न' लुदों बेनि आबुं डाटा होदों मन्थ्रि रन्जित कुमार दासआ। बेजों लोगोसे सर्बानन्द सन'वालनि सरकारनिख्रुइ आथिखाल हिमन्त बिश्व शर्मानि सरकारा 2 बोसोरनि गेजेराव बांसिन PMAY न' लुदों होननानै रन्जित कुमार दासआ दाबि खालामदों। रन्जित कुमार दासआ ससियेल मिडियानि गेजेरजों डाटा फोसावनाय बायदिब्ला आसामाव 2016 मायथाइनिफ्राय दासिम गासै गं 10,09,935 PMAY न'खौ आबुङै लुफुंजाबाय। बेनिनो 2016 मायथाइनिफ्राय 9 मे 2021 अक्ट'सिम गासै 4,04,304 न' लुफुंजादों। गुबुन फारसे 10 मे 2021 अक्ट'निफ्राय 26 एप्रिल 2023 अक्ट'सिम PMAY नि सिङाव आसामाव गं 5,98,627 फाक्का न' लुनाय जादों। बबेखानि बे बिथांखिनि सिङाव आरोबाव 9 लाख न' लुफुंनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बेनिनो मैया सानसेनि गेजेराव गं 3,210 PMAY न'नि खामानिखौ जागायदों होननानैबो रन्जित कुमार दासआ ससियेल मिडियायाव लिरदों। BJP आरो AIUDFनि हेंथायै गोख्रोंसिन जादों कंग्रेसआ। पन्चायत आरो लकसभा बिसायख'थिनि सिगां आसामनि गासैबो हेंथा हान्जाफोरखौ खौसे खालामनानै BJPनि हेंथायै जुजिनो कंग्रेसआ नाजादों। बेखौ नोजोर होनानैनो AICCनि गाहाय नेहाथारि आरो APCCनि इनचार्ज जितेन्द्र सिंहनि नुजाथिनायाव गुवाहाटीआव गुबुन हेंथा हान्जाफोरनि मोनसे जर'खा मेल जथुमदों। APCCनि दैदेननायाव जथुमनाय बे मेलाव गुबुन मोन 10 BJP हेंथा राजखान्थि हान्जाफ्रा बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटीनि लिलि हटेलाव जथुमनाय बे मेलाव बदरुद्दीन आजमल दैदेननाय AIUDFखौ हांख्रायहराखै। बेनि अनगायैबो आम आदमी पार्टीनिफ्राय सासेबो थान्दैया बे जथाय मेलाव बाहागो लायाखै। रिपर्ट बायदिब्ला BJP हेंथा दोलोफोरनि बे जर'खा मेलनि थांखिखौ AICCनि गाहाय नेहाथारि जितेन्द्र सिंहआ मेलनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिगोन। मैयानि मेलनि उनाव APCCनि आफादगिरि भुपेन बराया फोरमायथिनाय बायदिब्ला मोन 10 हेंथा हान्जाफोरखौ लानानै मोनसे क'अर्डिनेशन कमिटि दानो थाखाय थांखि लानाय जादों। बेनि अनगायैबो फैगौ 13 मे खालि कर्नाटकनि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि उनाव बे जथायारि हान्जाया बिसायख'थिनि रेलिबो खालामगोन। मख'नो गोनांदि BJPनि राजखान्थि सार्थआव टीम B महरै खामानि मावगासिनो थानाय बदरुद्दीन आजमल आरो AIUDFजों लोगोसे जायखिजाया जाहोनाव गोरोबथा खालामा होननानै जितेन्द्र सिंहआ बे जथुमनि सिगां खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुंदों। 27 एप्रिल 2023 बृहस्पतिबारखालि उदखारि आफाद डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी सुंदियै DNLA मिरु सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों। बृहस्पतिबारखालि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्थ्रि डॉक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव मिरु सरकार, आसाम सरकार आरो DNLAनि गेजेराव 3 खनायारि गोजोन गोरोबथा खालामनानै मोनसे MOUआव सागान होदों।
मख'नो गोनां दि मिरु आरो आसाम सरकारा DNLA एबा डिमासा पिपुल्स सुप्रिम काउन्सिलजों गोरोबथा खालामनायनि गेजेरजों रायजोआव गोजोन आरो खौसेथिया फैगोन होननानै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि सरकारजों गोजोन गोरोबथा खालामनायनि गेजेरजों DNLA नि सोद्रोमाफोरा हिंसाखौ गारनो, गासैबो हाथियार आरो गुलि बारुदजों लोगोसे गावखौ गथायनो, गावसोरनि हाथियार लाग्रा आफादखौ सिफायनो, आफादनि केम्पखौ नागारनो आरो रायजोआव डेम'क्रेटिक खान्थिजों गोजोन खौसेथि लाबोनायाव मदद खालामनो खोथा होदों होननानैबो हिमन्तआ बुंदों। बबेखानि आलफानि गासैबो जेंना जेंगोनाफोरखौ थाबैनो सुस्रांनो हागोन आरो सा सानजा ओनसोलाव गासैबो रायजोनि जेंनाफोरखौ लासै लासै सुस्रांजागोन होननानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। बबेखानि आलफानि गासैबो जेंना जेंगोनाफोरखौबो थाबैनो सुस्रांनो हागोन आरो सा सानजा ओनसोलनि गासैबो रायजोनि जेंनाफोरानो लासै लासै सुस्रांजागोन होननानैबो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। गुवाहाटीनि लिलि हटेलाव दिनै कंग्रेसनि दैदेननायाव BJPनि गासैबो हेंथा राजखान्थि हान्जाफोरनि मोनसे जर'खा मेल जानानै थाङो। BJPनि हेंथा गुबुन गुबुन मोन 11 राजखान्थि हान्जाफोरनि बे जर'खा मेलाव AICCनि गाहाय नेहाथारि आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि इनचार्ज जितेन्द्र सिंहआबो बाहागो लायो। बे जर'खा मेलनि उनाव शिबसागरनि MLA आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि 2019 आव कंग्रेसआ फोथायखेबस' खालामनायखौ बावगाराखै। देग्लाय जाहाथे बेबायदिया जाया। बबेखानि बयनोबो समानै जायगा होनो नांगोन। रायजो दलनोबो मोनसे एबा मोननैनि मासि होनांगोन होननानैबो अखिल गगैआ दाबि खालामदों आरो थांनाय बिधानसभा बिसायख'थियावबो मासि रानलायनायनि उनाव कंग्रेसआ थांखिखौ सिफायदोंमोन होननानै अजद होदों। ओरैहाय AIUDFआ BJPनि बाथ्रायाव जिरायलाय सिखारलाय खालामग्रा हान्जा। AIUDFजों खौसे जानायखौ माब्लाबाबो लुबैया आरो मैयानि मेलावबो AIUDFजों गोरोबथा खालामिनि थांखि लादों होननानै अखिल गगैआ बुंदों। उदालगुरि जिल्लानि माजबादआव दिनै खारफुनाय रेलगारिनि सौख्लायनायाव 3 सुबुंनि जिउ गोमादों। जिउ गोमानाय 3 सुबुंखौ माजबादनि बुहुराबारिनि थागिरि दुथामि कुल्लु आरो बिनि 2 उन्दै उन्दै खुदिया होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनां दि दुथामि कुल्लुआ गावनि 2 फिसाजों लोगोसे खारफुनाय रेलगारियाव बारसोमनानै गावसोरनि जिउखौ फोजोबदों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै रेलवे पुलिसनि मददजों बिमा फिसा 3 निबो सह'खौ बोखांहोयो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनायनि थाखाय दैथायहरो। गोजोन खौसेथि आरो गोरोबथानि मोन्थोरजों हानजा सुरदों BPF राजखान्थि दोलोआ। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो मिरु BPF आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा बे हानजा सुरनायाव बाहागो लायो। गसाइगावनि फाख्रिगुरिनिफ्राय खासियाबारि गेवलां आर'नाइ गेलेग्रा फोथारसिम हानजा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोन्दों। 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि आफादनि BPFनि गोबां दैदेनगिरि आरो BPFखौ अनसायग्रा रायजो राजाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव हाग्रामा महिलारीया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि प्रमद बर'आ जेबो जौगानाय आरो सोलायनायनि खामानि मावाखै, गावनि पकेटनि सोलायनायनि खामानिसो मावदों होननानै बुंदों आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPFआ रावबो राजखान्थि हान्जाजों जथाय जायाजासे हारसिङैनो 2 लकसभा बियाबाव बिजाथि फसंगोन होननानैबो फोरमायबावो। भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहनि मासि दैदेननायाव गोदान दिल्लीयाव दिनै शुक्रबारखालि सांघाई क'अपारेशन अर्गानाइजेशन एबा ACOनि गासै सोद्रोमा हादरनिफ्राय फैनाय रैखाथि मन्थ्रिफोरनि मोनसे गोनांथार जथुमा जानानै थाङो। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ गावनि बिबुंथियाव गासैबो ACOनि सोद्रोमा हादरनि रैखाथि मन्थ्रिफोरखौ थांखिनानै बुंदों दि फैबाय थानाय समफोराव ACOनि मोनफ्रोमबो सोद्रोमा हादरफोरा थिउरिया एबा टेररिज्मनि बेरेखायै बयबो खामानि मावनांगोन। मानोना टेररिज्मआ मोनसे हादरजों लोगोसे गुबुन नसुं हादरखौबो जौगानो आरो गोजोनै थानो होआ। बेनिखायनो बयबो सोद्रोमा हादरा टेररिज्मनि बेरेखायै खामानि मावनाया गाहाम। बेनि अनगायैबो ACOनि सोद्रोमा हादरफोरा जुदि खौसेयैनो रैखाथि बिथिङाव खामानि मावलायोब्ला दुलाराय मुलुगावनो जोबोद गोहोगोरा जानो हागोन होननानै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बुंबावदों। जोबनायाव मोनफ्रोमबो सोद्रोमा हादरफोरा फुड सिकिउरिटि, रैखाथि, गोजोन आरो जौगानायाव खामानि मावलायगोन होननानै थांखि होयो आरो मुंसाइ होलायो। मख'नो गोनां दि आथिखालाव ACOनि सोद्रोमाफोरा फारियै भारत, चाइना, पाकिस्तान, रासिया, काजाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान आरो उजबेकिस्तान। बेनि अनगायैबो आफगानिस्तान, बेलारुस, इरान आरो मंग'लिया बे मोनब्रै हादरा ACOनि अबजार्भार सोद्रोमा महरै दङ। लोगोसेनो डायलग एबा सावराय दानाय हादर महरै गासै मोन 6 हादरखौ लाफानाय जादों।
आथिखालाव भारतआ G20 आरो एशिया जथुमखौ दैदेनफुबाय थानाय समावनो पाकिस्तान आर्मिया सुथा लानो थाखाय भारत पाकिस्तान हादरनाङारि सीमा ओनसोलाव माबा नङा माबा मोनसे टेनसन सोमजिहोनो नाजानायखौ नुनो मोनदों। शुक्रबार खालि पान्जाबनि गुरदासपुर सेक्टर बर्डआव पाकिस्ताननिफ्राय फैनाय ड्रनखौ BSFआ गावख्लायनो नाजानायाव हाखु दाखुयै पाकिस्तान फारसे ड्रनआ थांफिनदों होननानै BSFनि सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो BSFआ गोबां खेब पान्जाबनि सीमायाव पाकिस्ताननि ड्रनखौ गावख्लायखांबाय आरो थेर-बेथेर खालामखांबाय। बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबनि सिङाव थानाय अहफा गेलेग्रा फोथाराव दिनै शुक्रबारखालि GSP दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारिया जानानै थाङो। बैसागो बोथोरनि रंजानाय समावनो दिनै हारि धोरोम राव बासियालासे दिहिरा बियाबनि सिङाव GSP दोलोनि MCLA एबा थामहिनबा BTC सोरखारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा कनसियाम दासनि बियाबनि सिङाव जौगालु खामानि मावनायफोरखौ गोजोननाय आरो मोजां मोननानै दिहिरा बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन दोलो फारियै UPP राजखान्थि हान्जानिफ्राय सा 153, BJP दोलोनिफ्राय सा 238, BPF राजखान्थि दोलोनिफ्राय सा 202 सोद्रोमा आरो मावथिफोरा मिरु GSP दोलोनि फोसावथिं नेहाथारि मनिन्द्र देखानि आफाद दैदेननायाव जयनिं जाफैनायखौ नुनो मोनो। बे जयनिं हाबाफारियावनो मिरु GSP दोलोनि फोसावथिं नेहाथारि मनिन्द्र देखाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनानै बुङोदि आथिखालाव GSP दोलोखौ BTR ओनसोलनि रायजोफोरा हारि धोरोम बासियालासे बोजबनानै लानो सिगांबोदों बेयो थारैनो मोजां बिदिन्थि आरो फैबाय थानाय समाव BTR ओनसोलावनो गोजोन खौसेथि लाखिनायजों लोगोसे जौगानाय खामानिफोरखौ GSP दोलोआ मावलांबाय थागोन होननानै बुंथियो। लोगोसे फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो अदालगुरि मोन्नैबो बियाबाव बिजाथि होनो थाम-थिम खालामनाय बाथ्राखौबो बुंथियो। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव रंजालि बैसागुजों सोमोन्दो लानानै गुबुन गुबुन हारिसाफोरनि मोसानाय दिन्थिफुंनायखौबो नुनो मोनो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय मनखा मिलन हाई स्कुल फरायसालिनि संस्कृत आयदानि फोरोंगिरि उदय शर्माया फरायसालियाव फोरोंगिरि महरै हाबा मावबोनानै सोरखारनि गरसेबो बेथन मोनालासे आजिरा मोनबाय। 1986 मायथाइयावनो गायसनजानाय मनखा मिलन हाई स्कुलाव 1987 मायथाइयाव फोरोंगिरि महरै हाबा मावजेननो लानाय उदय शर्माया सोलिफु 2023 मायथाइनि 31 मार्च दानाव आजिरा मोनो। मख'नांगोनदि 2013 मायथाइयाव आसाम सोरखारा फरायसालिखौ सोरखारि महरै गनायथि होदोंमोनब्लाबो नाथाय बिथांनि संस्कृत आयदानि मासिखौ सोरखारा लायाखैसै जायनि जाहोनाव बे मासिया थालांनो गोनां जायो। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय उदय शर्माया 1992 मायथाइयाव MA आरो 1993 मायथाइयाव BEd डिग्री लानानै मनखा मिलन हाई स्कुलाव 36 बोसोर फोरोंगिरि महरै खामानि मावनानै 31 मार्चआव आजिरा मोनो। बिथांनि आजिरा मोननायखौनो दिनै मनखा मिलन हाई स्कुला मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनानै बिदाय होनायखौ नुनो मोनो। बे बिदाय हाबाफारियाव बाहागो लानानै आजिरा मोननाय फोरोंगिरि उदय शर्माया गावनि दुखु मोननायखौ फोरमायनानै बुङोदि सोरखारा हायोब्ला एसे अनसुंथाइ होनानै आद्रा थांना थानाय जिउनि समखौ गोजोनै पाबेन होनायाव मदद खालामना होनोबो खावलायो। आरोबाव बिथाङा जायफोर फोरोंगिरिफोरा दासिम बेथन मोनालासे फोरोंनाय हाबाखौ मावगासिनो दङ बिथांमोनखौबो थिसनथाइ होनांगौ होननानैबो सोरखारनि सोलोंथाइ बिफाननिसिम दाबि दैखाङो। बे बिदाय हाबाफारियाव फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, आखान्थि फोरोंगिरि, SMC कमिटिनि सोद्रोमाफोर, फरायसाफोरनि बिमा-बिफा आरो फरायसुला फरायसुलिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।